हेलो गासमिन आं दिनै बोरमा गुमदों लोगोफोर बोरमा लावखार जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान हाबफैनायबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर आं नै दिनै बोरमा गुमदों बे बोरमा गुमनायखौनो आं दिनै नोंथांमोननो देखायगोन आंनि नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नै आंना बोरमाया खयथा दङ बेखौ देखायनोसै माबा दं गासै बिमा मानै फिसा माथाम जि साइसखा बोरमा फिसाफ्रा दिनै दसे बोरमा लावखार जाबाय आरोना लोगोफोर उफायथ' गैया सम सम बिदिनो जानांगौ सानफ्रामबो अखा हाबाय थानानै बोरमाया उदैयानो बुंला गांसोबो गैया ओरै सारिय'फाले माइ दुब्लिजोब आरोना लोगोफोर बिसिनि दुब्लि बारियाव गुमदां थारमाने बे हालावल' माइ गायै जायगा दङ बावनो बोरमा गुमदों आरो आंना लोगोफोर बेलाय बोरमाया ओमफ्राय न'आ नै बै औवासुंनि साइडथिं थाबाय आंना न'आ माबायदि मोनदों बोरमा गुमनाय भिडिअखौ नुनानै लोगोफोर कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय दुरुंखौबो आखाइ हमगासिनोखा नै मालायनि माइ बारियाव थांजानो गिनानै गांसो दङ बिरादनो मोसौबो खाफैया नालाय आं दिनै बोरमा गुमबाय आरोना बारा स्रो-स्रोथारलै बरियाखा बारा दुगैखाबावाखैसो खामसावसावैनो दा बोरमा गुमखांनानैसो दुगैहैसां न' बोरमाखौ एकदमबारे उदै ब्रां ब्रां उदै बेदां बेदां जाहोग्रोसै आदारखौ बिनि उनाव दा न'आव लांनानै दुगैसै आरोखि आं ना बोरमा फिसाफोरखौ नायोबा अननो ओंखारो आरोना बिराद समायना समायना साइसथार बोरमाफ्रा फैदा ओरैबाय फैदा सानफ्रामबो उदैयानो बुंला अखा हायै फैदा जानाया गोसो होथारदों रसा नांनायखाय रसा नांहाबथारबाय सानफ्रामबो बिमा गाहाय बेना मानै फिसाया बिमा गाहाय बे ओमफ्राय बेनि फिसाया बे मासे नैबे फिसा खाथिनिया मासे ओमफ्राय बै गोजाननि गोसोमा नैबेनि बिनि फिसा मालाय बिमाखौ होसोलांबायनो मालाय मानैबो उथिनांगौ ओरै मेरला गांसो दं नै माइ हगारबाबो माइआव जाबावा ओमफ्राय बोरमाया माइखौ जादोंसो सानगोन फैदा ओइ मासे गोसोम फिसाया एसे मार लाहांबाय जानाया गोसो होथारदों न'आवबा फैदोल' नांगौ खारदावखायो फेख्रायलांनो आथिं सौफैयो लोगोफोर ओरै जाफै ओरै मेरला गांसो दं नै ओरै फै खोथिया थिलिमोन आरोना बे थालांनाय
रुई दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों मिथिबा लोगोफोर कमेन्ट खालामना हरबानो जाबाय बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर भिडिअखौ।